Senanya. Hade. Dah, ang hebnai beko hai ang nengtang mana hai. Dekhaine labodong. Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो. दिनैहाय सानडे खायनो आङो सानबायखि भिडिअ लाबोनोसै होननानै बिनिखायनो आङो भिडिअ लाबोबाय लोगोफोर. दिनैहाय सानडेआवहाय आङो मा खालामगोन आङो नोंथांमोननोहाय आङो देखायगोन. आङो दसेनि उनावहाय चार्चआव आङो थांनोसै, दुगैनोसै, लोबनोसै, ओमफ्राय जायै लोङैहाय थांनोसै आरो. आङो नोंथांमोननोबो आङो देखायगोन जोंनि चार्चखौहाय आरो जोंनि गान खननाय मानाय आङो नोंथांमोननो ससे क्लिप आङो देखायनानै होगोन. बेनि उनावहाय आरोबाव मा खालामनाय जाबावो आङो बेखौबो नोंथांमोननो दिनैनि गेजेरावहाय शेयार खालामगोन आरोना. अन्नानैहाय आंनि भिडिअखौहाय जायफ्रा नायनो मोजां मोनो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर. आरो बावैसोनि उनावहायनो बेग हेबनाय भिडिअ लाबोगासिनो लोगोफोर. आङो बेखौबो खालामगासिनो दङ. नोंथांमोननो आङो थाबैनो बेग हेबनाय भिडिअ आङो लाबोगोन. आरो जायफ्रा सोलोंनोहाय गोसो जानानै दङ एबा दासिमबो रोंथ'वाखै आरोना, सोलोंबाय था आंनि भिडिअखौ नायनानै. आङो गोबां बेबायदिनो गुबुन डिजाइन आङो भिडिअ लाबोगोन आरोना. गुबुन डिजाइन बेग हेबनाय, आखाइ हेबनाय, फ्लावार बानायनाय आङो भिडिअ लाबोगोन. बावैसोनि उनावहाय आङो आखाइ हेबनाय, फ्लावार बानायनाय भिडिअबो लाबोगासिनो दं लोगोफोर. नेनानै थाबानो जाबाय. वा मा मोनजादों नोंलाय? बाब्रे, दे सुना जाना हो दे. जोंनि नानिया नै सनाया मेगि जादों. नोंनाव सायनानि हाथायानो गैला माथो नोंलाय. Hi guys deh. Hi guys. Hello everyone. Hello everyone. Migi jadeng. Migi jadeng ya. Anak say. Gejeau थांना थाङा नों? थाङो. Hello लोगोफोर. आङो दा चार्चआव थाङो रेडि जाबाय नै. घन्टा देबाय लोगोफोर. आङो चार्चआवहाय थांनो ओंखारबाय. लामा थाबायगासिनो आङो दा. ओमफ्राय मेथाइ खनगासिनो जोंनि गेजेराव. आङो एसे लेट जाबाय दिनैहाय. दुगैनाय, जानाय, लोंनाय गासिबो लेट जाबाय नालाय. ओमफ्राय दा फैनायाबो लेट जाबाय आरो गिर्जा हाबगुलायबाय नै मेथाइ खनगासिनो लोगोफोर. खोनाखादों दा नोंथांमोना? ओमफ्राय आङो दा गिर्जा मोनबाय आरो. नै जोंनि गिर्जाया बेनो. ओरैहाय गिर्जा लुगासिनो नै, दाबो हायाखै. बुंस' हाया नोंनि महिमा, सानस' हाया बुंस' हाया नोंनि
हेलौ लोगोफोर, दायो बेलासि सम जाबाय। आङो दा आं हेबनाय बेगखौहाय आङो नोंथांमोननोहाय देखायनो लाबोदों। आं दाखालै बे बेगफोरखौहाय हेबनाय भिडिअखौ आङो हगारखादोंमोन इउटुबावहाय। जायफ्रा नायाखै नायहैबानो जाबाय, आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन। नै लोगोफोर, आङो बे मोननै बेगखौहाय आङो हगारखादोंमोन ना लोगोफोर भिडिअ। नै बिराद मोजां मोननैबो कालारा। नै बियो बेलेग डिजाइन, नै बियो बेलेग डिजाइन आरो। माबायदि डिजाइन हेबनो गोसो नोंथांमोना बेबायदिबो हेबनो हागोन, बेबायदिबो हेबनो हागोन। जायफ्रा बे बेग हेबनाय भिडिअखौहाय नायाखै अननानैहाय नायहैबानो जाबाय, आङो लिंकखौ होनानै होगोन डिसक्रिपसनावहाय। ओमफ्राय जाय बिथांमोननोहाय वेर नांगौ ना, प्लास्टिकनि वेर जायफोरनो नांगौ बेग हेबनोहाय, कमेन्ट सेक्सनावहाय खोन्थाहरदो लोगोफोर। आंनावहाय एभेलेबेल वेर दङ। मुथासेयावहाय आङो 80 रुपिस लागोन आरो। मानो होनोब्ला आंबो क'क्राझारावसो लायो नालाय वेरखौहाय, गारि भारानि खरस थाङो नालाय आंनाबो, बेखायनो आङो एसे आङो बारा लागोन। आङो मुथासेयावहाय 80 रुपिस लानाय जागोन लोगोफोर। जायफोरनोहाय नांगौ कमेन्टआवहाय खोन्थाहरदो। आरो जायफ्रा खाथिनिनो आरोना, आङो बेंटलनि, आरो जायफ्रा बेंटल खाथिनि कमेन्टआवहाय खोन्थाहरदो आरो वेरखौहाय लांनो हागोन लोगोफोर। आङो बे बेगखौहाय आङो सोरबाफोर लायोब्ला आङो फाननाय जागोन। नोंथांमोननोहाय सोरनोबा नांगौब्ला बे बेगखौहाय आङोहाय कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय। आङो आंनि वाट्सएप नाम्बारखौ हरगोन,